Ayo mari जा होनसै लाइना बैसो जाहैबायना नैबाव लाइना गैला नै बस होनसै सादा हमलायखै साइकेल सादा हमबाय बाजै होनो नागिरबाय होनो नागिरबाय दे दे हा मा होनोमोनलाय खस्थ'थार सान्दुं बारा होखांबाय एसे आसोला होबाय नांगौ मानसिनो होखागोन ना बरखौ अके नोंहालाय उकिलसो नोंसिना उकिल समस्ति आंनाबा मा समस्ति गोलैगोनथाय मिथिला नोंहालाय सोर बिलाय नामा गैया सोर बि मोसाहारि नोंसिना मोसाहारि समस्ति ना आं ओरै थांसै खुलुमबाय जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोननैसो भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै अलरेडि फैखाबाय बिटिसि इलेक्शना दिनै नैबे बेलासि समाव गोजोनै जोबनानै थांबाय गोबां बे जोंनि बिटिसिआव थानाय मोन 40टा समस्तियावहाय दिनै ओरैबायदि शान्तिपूर्ण भाबै जोबनानै थांबाय आरो बिनि सायावनो आं माखासे अफिसार्सफोरनि माखासे रिएक्शनखौ आं नोंथांमोननि गेजेराव होगोन आरो बिनि उनाव पार्टिनि गेजेराव रिएक्शनखौ आं होगोन बेनो जाहैबाय मा फार्स्ट अफ अल जायफोरनाखि माने बे जोंनि मोनबा जेनाखि बिटिसि नि जिल्लायावहाय जाय बिथांमोना प्रशासन लेभेलाव पुलिस लेभेलाव खामानि मावदों जाय बबेबा मोनसे असिनि थानानि असि जादों आइसि जादों सोरबा एसडिपिअ जादों बा सोरबा बिभिन्न थाय आरो सोरबा जेनेबा हमना लादो गुबुन गुबुन अफिसफ्राव साख्रि मावनो फैदों बिथांमोना दिनै ओरैबायदि मोनसे मेसेज होदों जे 2020 निफ्राय बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो ओरैबायदि शान्ति परिबेस फैबाय जेराव दिनै असिफ्रा बा अबा पुलिस प्रशासनाबो गोजोनै थानो हायामोन इलेक्शन फैबानाय लोगो लोगोनो हरावनो खेबनै खेबथाम खारखाव खारसि जानांगौमोन गोजोनै उन्दुनो हायामोन होननानै बिथांमोना बुंदों आरो दिनै बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो एबा इउपिपिएल सरकाराव फैनाय लोगो लोगोनो शान्तिपूर्ण भाबै बिथांमोना उन्दुनो हादों डिउटि खालामनो हादों खुनु अबेबा मोनसे जायगायाव बिथांमोना थांनो हायाखै होननाय मोनसे बाथ्राखौ बिथांमोना स्पष्ट खालामनानै होदों आरो बै समाव 2020 नि सिगां गुबुन गुबुन माने रायजोनिफ्राय एबा गुबुन गुबुन जोंनि आसामनि गेजेरावनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सोरबा डक्टरानो होन सोरबा अफिसार्सफ्रानो होन माने फैनो गियोमोन जाहैबाय बिटिसिआवनो फैनो गियोमोन बिटिसिआव फैबा मा जागोन माने मालाबा डाकात जागोन मालाबा किडनेप जागोन मालाबा सोरजोंबा दंखि जागोन मालाबा बेफोरबायदि माबा जागोन बेफोरबायदि मोनसे माने परिस्थितिखौ बिथांमोननि खोमायाव हाबहैयोमोन जाहैबाय आरो जायनि फलाव बिथांमोना फैनो गियोमोन बिटिसिआव होमबानो बिथांमोना साख्रिखौ मावफैनो गियोमोन नाथाय दिनै सासे साख्रियालाबो आरो सासे डक्टराबो दिनै स्पष्ट भाबै बुंदों आरो जोंनि जे जायगा समस्तियाव गोलैनाय बे समस्तिनि जाय माने हस्पिटाल दङ बाहायबो दा आगोलावथ' नों सानै साथामल' थायोमोन डक्टरा दा 10 जन डक्टरफोर दं होननानै बिथाङा जानो स्पष्ट खालामनानै होदों खुनु रावखौबो गिनांला माने गोजोन फैबाय दा शान्ति फैबाय होननानै बिथांमोना बुंदों आरोखि आं जोबोर मोजां मोनदों जोंजोंनो बिथांमोना रायलायदों थारानि असियाबो जोंजों रायलायदों ओमफ्राय बे जायफोरनाखि डक्टर साख्रि मावो बिथांमोनाबो जोंजों रायलायदों जे ओरैबायदि मोनसे शान्तिपूर्ण भाबजों फैबाय बिटिसिआवहाय जोबोर मोजांनि बाथ्रा दा खुनु रावबो अफिसारफ्रा फैनो गिला बिटिसिआव होमबानो फैनो गिला दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरोखि आरो बिनि गेजेराव नैथिया जाहैबाय मा आं बेखौनो साबायखर बावगोन जायफोर बे 40टा समस्तिनि गेजेराव जायफोर समस्तियाव खुनु मोनसे दाङाबाजि जायालासेनो इलेक्शनखौ गोजोनै गोजोन बारहोहरनो हाबाय बैफोर समस्तिनि वार्कारफोर बिपिएफआनो हक इउपिपिएलआनो हक बिजेपिआनो हक बा कंग्रेसआनो हक बा बिभिन्न दलानो जाथों मानो बिथांमोना ओरैबायदि मोनसे इलेक्शनखौ बे मोनसे खेलासो साननानै बे मोनसे फेस्टिभेलसो साननानै बिथांमोना दिनै गोसो खुसियै गेलेनानै खुनु रावजोंबो हेंगाम जायाजासे दावराव दावसि गैयाजासे गोजोनै बारहोहरनो हाबाय बेनि थाखाय आङो बै जायफोर समस्तियाव दावराव दावसि जायाखै
बै समस्तिनि दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय नोंथांमोना मोजां पलिटिकेल खालामनो हाथों नोंथांमोना गोजोनै पलिटिकेलाव दैदेनलांबाय थानो हागोन जेखि पलिटिकेल पार्टियाव थाया मानो हाथों आरो नोंथाङा सासे गिदिर दैदेनगिरि लास्टआव जाहैनो हाथों आं बेखौनो इसोरनाव कामना खालामबाय मानोना नोंथांमोननि दैदेननायावसो दिनै बैफोर समस्तियाव दिनै खुनु दाङाबाजि जायालासिनो गोजोनै गोजोन दिनै पलिटिकेलखौ नोंथांमोना बारहोहरनो हाबाय आरो फारसेथिं गुबुन मोनसे समस्तिफ्राव मोननै मोनथामसो सामायन मोननै मोनथामसो समस्तिफ्राव दिनै दाङाबाजिया जाया नङा जाबाय बुलाय बुसिया जाया नङा जाबाय गारि देख्रुबलायनाया जाया नङा जाबाय सोरखौबा जमनानै गारि बुख्रुबनायबो जाबाय सोरखौबा माबा मोनसे खालामनायबो जाबाय दा आं बुंगोन बैफोर समस्तियावहाय जायफोर समस्तियाव नांलाय दांसि जाबाय बुलाय बुसि जाबाय होसोलायनाय जाबाय बै समस्तिनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफआनो हक इउपिपिआनो हक बिजेपिआनो हक कंग्रेसआनो हक बिभिन्न दलनि हानजानि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना पलिटिक्सखौ एसे बुजिनांगौ दंबावो होननानै आं सानो नोंथांमोना नोंथांनि गोसोनिफ्राय सोरखौबा नायनो बानाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा नायहाबलायनाय बेफोरबायदि थासारिनिफ्राय नोंसोर गावखौनो गोसोनिफ्राय बोखारनानै लानो नाजा अब्लानो शान्तिपूर्ण भाबै इलेक्सनाव गेलेनो हागोन आरो बयखौबो जायखि जेखि दोलोआव हानजायाव थाया मानो बिथांमोनखौबो गावनि हानजानि जानानै खामानि मावनो सुजुग आरो सुबिदाखौ होनांगौ मानोना बे पलिटिकेलाव जाहैबाय माबा इलेक्सनाव जाहैबाय मा फ्रि एन्ड फेयार होननाय मोनसे दङ बाय सान्थि गोजोनै जे माने इलेक्सनखौ गेलेनो होनांगौ होननानै आरो गावनि भटखौ जेब्लायबो गावनि गोसो बायदि गावनि चइस बायदि सासे सरासनस्रा सुबुङा गावसोरखौ मोजां मोनो बबे केन्डिडेटखौ मोजां मोनो बेनो होनो हानाय बे जैगथाखौ मोनफुंनांगौ आरो बेखौ मोनफुंहोनांगौब्ला बै समस्तिनि गासैबो पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो बिथांमोननि सान्थौ सानस्रि बिबेगा गोथार जानांगोन सैथो जानांगोन बिथांमोना बुजिलायनो हानांगोन औ बे मोनसे खेलासो बे गेमाव जायनो साबसिन गेलेनो हागोन बेनो देरहागोन जों बेनिखायनो जोङो सुथुरता नांलाय खमलाय बुलाय बुसिखौ जों गैया खालामनांगोन बे सान्थौ आरो सानस्रिया बैफोर समस्तियाव जोनोम जानांगोन आं सानदों जायफोर बे मोननै मोनथाम समस्तियाव दिनै दाङाबाजि जाबाय बुलाय बुसि जालायनाय जाबाय बे समस्तिनि दैदेनगिरिफोरनाव एसे दुरबलता दंबावो बिथांमोना माखासे दुरबलतानि खाथिरावनो दिनै हिंसा भाब माने लोंनानै जानानै जेनेबा सोंखारिलायनाय नांथों नांथों बुंलायनाय स' बिदियावनो निश्चय बेफोर थासारिया जाया नङा जादों होननानै आं सानो नाथाय जायफोर समस्तियाव दिनै नोङो बुंनांगोन 99% 100आव 99% समस्तियावनो दिनै दावराव दावसि जायाखिसै अब्ला नायदो अब्ला नोंथांमोना लाजिनांगोन बै जायफोर समस्तियाव दावराव दावसि जाबाय बुलाय बुसि जाबाय बै समस्तियाव दिनै लाजिनांसिगोन आरो सोलोंनांसिगोन नोंसोरो जे गुबुन समस्तिफ्राव दिनै मानो गोजोनै बारहोहरनो हाखो आरो गुबुन समस्तियाव जाहैबाय मा नैबे बिपिएफनि अफिस नैबे इउपिपिएलनि अफिस खुन्थिया मोनसेयावनो जाहैबाय मा बागानपारायाव आं मोनसे नुनो मोनदों 25 नं बागानपारायावबो नैबे मोनसेयाव बिपिएफनि अफिस ओरै मोनसेयावनो इउपिपिएलनि मोनसे खुन्थिया थंसेयाल' सिमा बेबायदि थालायनानै बेसेबां गोजोनै थालायनो हादों बिथांमोनहा दा गुबुन गुबुन समस्यायावथ' नों बेफोरबायदि खालामलायनो हायाखै दा बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दा बिनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद रोजा रोजा साबायखर जासिदों मिजिंथिदों फिउचाराव एबा नैबे 26 तारिखआव जाय हानजाया मेजरिटि देरहानानै सरकार दानो हागोन बे हानजाया आरो साबसिनै खामानि मावफुंनो हाबावथों आं बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय नोंथांमोननि बयनिबो मददजों बिटिआरआव जौगानाय फैदों बिटिआरआव थानाय गासैबो बिथिंनि सुबुंफ्रा जेरै जायफोर बिजनेसफोर मावो बिजनेसफोरखौ मोजां मावफुंनो हादों जायफोर आबादारि मावनानै गावनि जिउखौ खुङो बिथांमोनाबो आबादारिखौ मोजां खालामनो हाथों जायफोर खामला मुजुरा लेबार मावनानै जिउ खुङो थ' बिथांमोननि थाखाय बे फैगोन सरकारा माबा मोनसे सुजुग सुबिदा होनायनि गेजेरजों बिथांमोनखौबो खामला मुजुरा लेबार मावनायनिफ्राय एसेब्लाबो रेहाय होनो हायो नामा बेनि इनिसिएटिभखौ लाथों आं बेखौ माने खावलायनाय जाबाय लोगोसेनो जायफोर इयुथ्सफोर लाइमोनफोर बिथांमोननि थाखायबो जायफोरनाखि जायखौ जों आनइमप्लय होननानै बुङो बिथांमोननि थाखायबो सरकारा माबा मोनसे इनिसिएटिभ लानानै बिथांमोननो माबा मोनसे लन थन होनायनि बेबस्था खालामनानै बिथांमोनखौ बिजनेस खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनखौ माने मा होननानै बुङो गावनि न'खरखौ दालांनो हानाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय सुबिदाखौ बे सरकारा खालामनानै होथों आं बेखौनो खावलायदों आरो जायफोरनाखि फरायसाफोर फरायनायाव मुखुब गाव गावनि थांखिखौ लानानै बिथांमोननि थाखायबो माखासे सरकारनि तरफनिफ्राय अनसुंथाइफोर माबा मोनसे हेल्प खालामनानै होयो बेखौबो आं खावलायदेरबाय आङो स' लास्टआव जोबथायावहाय आङो आसा खालामबाय जाय हानजाया मोजां खामानि मावदों बिथांमोना देरहागोन बिथांमोना सरकाराव फैथों आरो सरकाराव फैनानै
सरकारनि थानानै रायजो राजाफोरखौ सिबिनो सुजुग आरो सुबिदाखौ मोनथों आं बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय आरो फिन खेबसेबाव जायफोर समस्थियाव दावराव दावसि जायाखिसै बिथांमोन मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जा दैदेनगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय ओमफ्राय जायफोर समस्थियाव दावराव दावसि जादों बिथांमोनहा सुद्रायलायनायनि सम दङ सुद्रायफिनलायदो नेक्स्ट फैबाय थानाय एमएलए इलेक्सनाव खुनु जेबो दावराव दावसि दाजाथों बिनि थाखाय इनिसिएटिभ लादो आरो हाबाफारि लानो खामानि मावलायदो आं बेखिनि आसा मिजिं आस्था आरो आरज गाबनानै आंनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।